ये बिराद गोबावनि उनाव गेमस्रि दैमारिया दिनैसो फार्स्ट फुङाव सिखारदों नै दायो जादों टाइमा 6:15 साराय सयथा जाबायानो वाव फगि आयु गोजांसोदों ना फगि स' दिनै आं नोंथांमोनखौ बेबायदिनो बराय हरग्रोनोसै फार्स्टआवहाय Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय and good morning all of you. So, दिनैनि भिडिअआ र' आंनि इन्ट्र'खौ आं होथ'ला नैबे सासेयानो होसिगोन नङा दा उनाव होगोन दे Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ दायो जोङो प्रेक्टिस खालामगासिनो अन्थाइबारियावहाय थांनो थाखाय ओमफ्राय बेजों लोगोसे अन्थाइबारियाव जों गुवाहाटीनिफ्राय थांनायाव मा जालांदोंमोन बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो नै ओमफ्राय आङो दिनै अन्थाइबारियाव थांखांनासो मा होनो बे भिडिअखौ भइस अभार होगासिनो माथोआनो बोरैबा जालायबाय आंहा दै लोङै बेंटलनि दैखौ गोथाव मोननानै थिगसे लोंदोंमोन दायो नै जोङो ओंखारलांनोसै आगैयाव उन्दुना थादो दे दायो थांनोसै दायो टाइमा जाहैबाय 8 जाबाय जों खैथायाव मोनहैगोन मिथिला ओमफ्राय जों बेयावहा माने रेडि जाखायासै आरोना बङाइगावआवहा थांनानै रेडि जाहैनोसै बङाइगावआवनो मेकआप खालामहैनोसै दायो जास्ट ओरैनो खालामनानै थांबाय थांनोसै मा इलाय उठाओ जल्दी से बैग बोलो गोराया देग्लाय गाखोनबाय गाखोथां Sasu. Gila. Restoran aleo bitin. Oi, washroom tu kon ase? ओमफ्राय जोङो बेयावहाय ब्रेकफास्ट खालामनानै हाबबाय ओमफ्राय रेडियानो जायाखै खानाया ओमफ्राय बेखायनो जों नेबाय थायालासिनो जल्दि गारिनो दैखौ लोंहोना लाबाय माने थावखौ सोना लाबाय ओमफ्राय थावखौ सोना लानानै जों दायो थांगासिनो ओमफ्राय थाङै लामाथिं नुलांदोंमोन आङो माने आंबो न'आव थांनो लुगैदोंथ' माइ हाबायानो आरोना इथिं ओमफ्राय माइ हानायखौ नायैनो माला हिमालया हटेल मोनहैखो मिथिला नायलांबाय थादो बिदिब्ला दे जल्दी आया परो है आमी आया पड़ছি হ্যাঁ नै vlog hello बिराद गोबावनि उनाव लोगो मोनबाय नै इसोरो बेगफोरखौ लाबोनो नागिरदो ओमफ्राय दा जोङो थांग्रोनोसै मोनफैबाय जि मोजां मेकआप खालामना थादों ओमफ्राय आं रायलाय मेकआप खालामालासिनो माथो नुदों मोजां नुसिगोन र'
सौजानानै जानाय बेसा नुयोना iya माने आं जालाङिखाय दुखु मोनगासिनो खिन्थु आं ओंखाम माबाखौ जालांबा आं मोसानोनो हानाय नङा ओरैनो गावनि मोदोमखौनो थिखांनो हाखाया इखौ जाहोथारसै टाटा बाय बाय Tata. थांसै Lama लोगो मोनगोन दा? दे Orian Anjing sasaran bang deng. Nunggu? Nani? Zidna hurdu sasia. Thank you. Hello, Zunke. Video. सानजा खोलानि खनाथिंहाय पस्टनि सेरावहाय वाल बारबाय बारखानाय मानसिया सिङाव थाबाय थानो नाङा अननानै गावनि जायगायाव थांफिन जायफ्रा बे पिंक कालारनि एबा Kan nih, ini apa deh? Kucing Nabi ini sedang sebenarnya. So much love.
आयु आं माने मा बुंनोसो जालायलांदों आरोना बिराद मोजां मोनदों माने गोसोआव रावानो गैया जादो स' आंनि गोसो गोरबोनिफ्राय अन्थाइबारिनि रायजो राजा नोंथांमोन आरो जाय नोंथांमोना बेवहाय बे मेलाव नुजाथिफैनो हाबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो लोगोसे माखासे आंजों सेलफि लानो होनना बुंनाया लानो मोनाखै होननानै बिराद कमेन्टस हरगासिनो स' बिथांमोना दुखु मोननाङा जोंलाय थैथ'वाबा आरो लोगो मोनबावगोन निस्सय लोगो मोनगोन आरो मोजाङै लोगो मोननानै मोजाङै फट' खेबगोन मोजाङै रायलायगोन मोजाङै रंजागोन ना मा होनो रावबो गिदिर उन्दै गैया बे बुहुमाव गासैबो समान जिउ थाजासिम मावबानो मोनजागोन मावाबानो मोनजाया बास जों गासैबो समान दोंसे मोसाबावनांगौमोन आं दहाय सोलोंनाय भिडिअ देखायदोंमोन ना बे मेथाइखौ मोनसेखौ मोसानानै मोनासै माने ओरैबायदि गेदारिं जाबाय सेलफि लानो बा माने लोगो हमफैनो ओमफ्राय बिसोरो कन्ट्रल खालामनो हानाय नङा होननानै माने मोसानाय जायासै आरोना नोंथांमोनाबो गाज्रि मोननाङा ओमफ्राय बिराद मोजां नांबाय आं थेंक इउ स' माचनि अनगा आरो जेबो बुंनो हानाय नङा आरोना बिराद मोजां नांबाय आं गोसोखौ बिराद
बा बेंटलाव बिराद समायना समायना सिख्लाफोर दङ दे जाहा टेक्लादो जि समायना समायनाफोर सिख्लाफोर सेलफि लादोंमोन जाहा टेक्लानि बिहामजोखो बेंटलनिफ्रायनो लाबोनांसिगोनलै Araniफ्राय जानजिखौमो जाबाय Sabar sarj nugabai dah. ओइ ओइ जाबाय दे Ye gelung apa saya? Sabar. जाबाय नै भिडिअसो जाबाय Nani? सेर बुदिला Apa nengah tapnya? Kecil. Tapnya. मान होनो नाङा ना दा सरसै र' Burza जाखाबाय. पाहारावसो मानसिफ्रा नेगासिनो दं नायनो ओंखारदोलाय नोंसोरनो ओंखारदो बिमा बिमाफ्रा ओंखारदो आरो मारो भिडिअस हो Video बानायदो आरो मानसिफोरखौ. Oh. भिडिअ खालामगासिनो ओंखारनानै फट' खेबदों ओरै जालायो मा नाम नोंसिनिया ओमफ्राय नोंनालाय नोंना मा नाम नोंनि हाथाया मासे समायना हा मा नाम मोनलाय नोंना मा नाम मोनलाय रियाब ए हा ए आंनि भिडिअखौ नुदोंमोन आं सोर सिनायो नोंबो सिनायो सोर आं गेमस्रि मा जायो नोंसोरो मा जायो मा जायो गेमस्रि जालायो जि गाजा Baba dah. Ayo. Hai. Last day.
selfish में ready हो selfish में Ayo YouTube ke besek na. Aku Gemsri, bye-bye. Bye-bye. Thank you. दे sama deh Ini malah kau yang cuma aku lepas lagi orang ini. Macam makan ni. Bye. Bye. Thank you. Bye. Hana Thangsa. Bye. Bye bye. Bye bye. Ayo, oleh itu sih nunggu. Oh, betul itu. ओमफ्राय नै दायो जोङो थांगासिनो बै दहयो जोङो हाबबोदोंमोन ना मेकआप खालामदोंमोन बिसानावनो आंनि लोगो लाहानाव फैफिनबाय बङाइगावआवहाय बेयावहानो डिनार सिनार खालामनानै थांनोसै आरोना बिराद गोबावनि उनाव लोगो मोनलायनाय हिसाबै माने थांनोसै फैफिनलायबाय होनदो नों ड्रेसखौनो चेन्ज खालामाखै दां थांगासिनो नै सेस बुथुलि बुथुला जाजोब्बाय Oh mago, turula. Hangi idia sazubbe idia. Hala, dressings kalambai daya momo jana nanti se momo jana isne. Momo jana logi isne. Momo khayega. Sukuta. जानायालाय खेबसे जागोन मा बनायखो जानोसै नोंलाय Mana? Tamam. Neng bisa saja. Bang, apa nih mau sih? Ayo, udianya. Dunia sana nih, mau bisa saja. Urun babur peta tangar hoya sih. Ayo jauh. Je. এখন তোমার 5 লাগবে दांत बोया होया जाबो খাইতে লাগবে মানে বেলকর ঘরে আইলে খাইলে ঠিক আছে তামুল খাইতে লাগে খাইতে লাগে নাই তো তামুল খাইতেছে দাঁত বয়া হয়ে যাবো আমারে কাগজ মধ্যে হ্যাঁ প্যাকিং করে দিবি ঠিক আছে আমি গাড়ি আমি গাড়ির মধ্যে যাই খায়া খায়া যামু হ্যাঁ তাহলে আমারে কি বলবো এটা
তুই তো খাবি না বলছিলি রে কি হইলো না না এলা পোলা মানুষ খাবি না হ্যাঁ আরে আরে পোলা মানুষ তামুল খাই না তো এই দেখো এটা পোলা মানুষ ভালো ভালো এটা তোকে মিস্টার টমাটো दुनियानि जाम्बिले बेयाव गय जानो रोङा होनबाथाय रोंफोरबायसा जानांगौ न' आंनो माङाय हरफा दे सालाय सुर जायो आहाबो खिन्थु सालाय सुर जायो आङो आङो नायनो नों जाया आंनो मोनाथ' सना मानि बाङालि गोरोंलै এই যে আমারে এই যে বন্ধু হ্যাঁ আমার এটা বঙ্গাইগাঁওর বন্ধু তারপরে ইয়া হয়েছে বঙ্গাইগাঁওর বন্ধুটার স্বামী জামাই বাবু তারপরে আমার এই গিফট দিয়ে দিল ও বউ হ্যাঁ হ্যাঁ বউ হ্যাঁ বা মাসি গোরোंलै बेलाय बिराद बाङालि गोरों माथो হ্যাঁ ও ओमफ्राय ও इखिना बेंगलिबो दङ ना ओइ दोहैयो ओइथिं नोंसोरनिथिं गारि सोबाथाय रायसुबायलै बुरि सानैया जोंखौ गारियानो लामाया खारा होननानै गावस्रा थाबायनायाव डिस्टार्ब जाबायदां आरो नोंथांमोना आंनि माखासे भिउवार्सफोरा नैबे बिथांमोनाबो इउटुब चेनेल दोङो अनजालि सना बसुमतारी न सोलायबाय सोलायबाय होमबा ए पारिजात बर' एक्चुअली पारिजातआ सोरनि नाम नोंनिया परिजातसो दां माथो पारिजात माने अनजालि सनाखौ ओरैनो फेसबुकआव होना लागोन आरो ओमफ्राय दा गासिबो खालि अनजालि होननाल' सिनायसै दा ओंखायनोथ' आंबो अनजालि होनना सानदों इउटुबावबो अनजालि होना लागोन थाबनो सोलायखाबाय आरो इउटुबावबो दाबो इमान माबा जाखायाखै ओंखायनो आं थाबनो नामखौ नायनो हागोन बिराद इन्टारेस्टिं भिडिअ होयो मालाय बिराद बोराय बुरै बिराद अनलायलायो बिसा बेबायदिनो जानांगौ आं बिराद इन्सपायार्ड जायो माने बिसोरनि आन्डारस्टेन्डिं बिसोरनि बन्डिंखौ नुनानै बिराद मोजां मोनदों आङो थेंक इउ ओमफ्राय नाय आजिखालिनि गथ'फोर गोदोर गोलावफोरा रायलायबाय थाबा मबाइल नायै बिराद माने गावसोरखौनो मा सानो मिथिला आरो बे सासेया बुंनाय लोगो लोगो मबाइलखौ दोनखुमाबाय माने मोजां जाथिनो सानबाय आरो इयो ना गारियाव खेबसेबो उन्दुआ इयो जिमान 10 घन्टा गारियाव थां उन्दुआ ओहो जों उन्दुजोबो इयो उन्दुआ गारियाव इयो हायानो गारियाव आं आरो गारियाव उन्दुनो रोखोम मोजां मोनो इसोरनो बायना मोना इदि जालाय बायना मोना होननानै जादों जि गोथाव मोनजामारदोंलै दाउ बेदरदो आं खिन्थु जिबनाव जारिखौ इदि गोथाव मोनजाफेराखै माने जा मा बानायनाया बारा गोथाव जायाखै बानायनाया बिराद गोथाव जादों मैगङा एकदम गायनाय माबानायबो नङा बे हारसिं रज'नाय ওটাকে জারি খাইতেছে ভালো হবে না কি কইছস মুরগি মাংস এদে ফালতু বিরানি জ্বালা হ্যাঁ আর सोरबा ब्राइडेल नि फटोशूट बा ब्राइडेल मेकअप खालामबा फैजागोन बुकिं खालामनोबा पारिजात होननाय इउटुब चेनेलखौबो कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो फेसबुकआवबो मा नाम दोङो पारिजात बर' अके बुकिं खालामना दोनबानो जाबाय बिराद मोजां मेकआप खालामो आंखौ फार्स्टनिफ्राय देखायनो आं नै नोंथांमोना नुखागोन आरो ना माबेसे मोजां मेकआप खालामो जानो हागौ आंनि महरा बारा मोजां नङा खिन्थु आंखौ मोजां नुवाखै जानो हागौ बिराद बे फैसा बाखानाय नुदों ना मा होनदों खोनादों खोनादों मा होनदों आंखौ साइज होनदों माने बेखौथ' बाद होदो आंनि मोखांनि साइजखौ खिन्थु मेकआपखौ नाय दहाय फुङावनो खालामनाय जों सफैनानै दासिमबो बेनो बे दोङो बहुत मोजां मेकआप खालामदो आरो मा मेकआप लाबाबो मेकआप लानाय बायदि मोनाखै माने गोबाबायैनो दोङो आरो
माखासे मानसिफोरा मेकआपआ गोबायासो जोरखायोना नङा माखासे मानसिफोरा बिराद दाब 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 फोनना होयो अभार रोजा आं बेबायदि मेकआपखौ मोजां मोना बेबायदि मेकआप जानांगौ जोंनिया आरो अलरेडि जोंनिया खावलायफोरा गोदोरखा जों जुदि आरो रोजा रोजा लायोबा लाइन्स इदिबो जायोना गावब्राजोबो नै नाय ओरैबायदि मोजाङैनो दोङो चलो थांसै होमबा दे आराम बकरो भिडिअ थेंक इउ खस्थ'ना जाबायलै बाय बाय दे लोगो मोनलायगोन दे थेंक इउ फैबावगोन दे नोंसोरबो गुवाहाटियाव थांबा दे फैबावगोन दे बे सना हेन्डसेक लादो थांसै ओइ आंनि माइबा दं